Hello guys, आं दा बरपेटा सापाकामार होननाय जायगायाव दंफैयो। नैबे जारौजों दसे लामायाव ओंखारबोदों। जारौआ कलेजाव थांनो ओंखारदों आरो बेजों लोगोसेनो जोङो दसे बेरायहैनो होननानै ओंखारबोफानाय जाबाय। बै बोरसि दैमाखि बेरायहैगोन लोगोफोर, नोंसोरनोबो देखायगोन आङो जायगाखौ। बे जारौआ आंनि आदानि फिसाजो लोगोफोर। दाख्लै मानासाव थांनाय भिडिअ'आवबो दङ बियो। नै जारौआ मालाय कलेजाव थांसिगोन। ओमफ्राय आंना जाथ'सिगोन आरो दा। इसोखौ मानो Chafakamar sok माबा Chafakamar sok बेखौ जामथला जामथला सब बियो लोगोफोर। बोरसि दैमायाव गोदो फैदोंमोन आङो उन्दैयाव। अन्थाइ बाला नायखांजोबनानै फैबाय जोङो माबा बोरसि दैमाखौ लाजोबना फैबाय। नोंबो थांफादियाना? नावजों बाला बोखांनायखौ नायना फैदों। बिदा बिनानाव जिराय आब'। बिदा गारना फैनायनिनो गाबसोबाय आइया। बेलाय गाबबाय थायो माबा। आं दोनबोखाबानो जागौमोन। जि गाबबाय माने गाबगानानै लासिंसिं मोनबाय आङो। बरपेटा रड मोनबाय लोगोफोर। नैबे बरपेटा रड। नै दालां गोजौ बानायदों माने गोजौआव। पुरा भिडिअ কৰি লৈছো আৰু চাই থাকিম। ভালে আছে বাস আইবি ফুরবা মই দেখা সেখানে চিনি পা সেখানে সেখানে বইনাক না বউ লোগো मोनबाय ने आबौ। তোর বলে ভাগ্নে হাও हाबनो थिनबाय आबौआ।
Mau kau dia sih. Mau kau itu. Abu जायोनो गोदोनि जोङो दासो ओंखारबाय नै आबौ कका मुर कका हय जों थांगासिनो दङ नै आबौआ ससे दोनहैदो जोंखौ कका मुर कका जा kita akhir deh akhir dia ngapain lo biar kami bodoh kalau zaman itu lagi nanti iya masjid oke iya untuk masjid